मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों आरो दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जों मानाव गेदेर प्रमद बर' सार थासेयावबो दिनै बर' रायजो राजाफ्रा होस्रांजादों आरो बे गोरोन्थिया सोरनि रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौ नुलांनो मोनगोन दिनै बर' बिमाफोरनि मेगनाव मोदै बर' बिमाफोरनि गेजेराव दावहा आरो बर' बिमाफोरजों सोरबायदि सुबुङा दिनै नांज्लायनो गोनां जादों दिनै बर'आनो बर'खौ होस्रांगासिनो रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना नायलांबानो जाबाय आंनि टपिकखौ आं गोलाव खालामाजासे बर' बिमा बिफाफोरजों दिनै नांज्लाय खमज्लाय जानायखौ थटखा थटखि जालायनायखौ नोंथांमोना स्क्रिनाव नायबानो जाबाय आङो क्लिपखौ स्क्रिनाव होबाय नोंथांमोना जोबजासे नायग्रोबानो जाबाय ada juga bahagia. Ada deh hal-hal lain yang sekalian bisa. Lekanda jatuh bom itu yang takut pada. Kerja semua macam macam Bukan gaya sapri dari kacina aku saya. Mungkin kakak dua pada lana ada segi kakak dia pada lana ya. अब्ला मानाव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थारैनो भिडिअ क्लिपखौ नुनानै थारैनो बुजिबाय आरो खोनाखाबाय दिनै बर' रायजो राजाफ्रा दिनै होस्रां जानायनि सायाव दिनै बर' बिमाफोरजों लोगोसे गोबां रायजो राजाफ्रा दिनै मानो हेंथा होखो आरो मानि थाखाय बेफोरबायदि जानो गोनां जादों जोंनि बर' रायजो राजाफ्रा नोंथांमोना थारैनो बुजिखाबाय नङा होनब्ला सानसे समाव जों मानाव गेदेर प्रमद बर' सारा बुंदोंमोन जे जोंनि
UPPL सरकार फैनायनिफ्राय बयबो रायजो राजाफ्रा सान्थि मोनबाय आरो सान्थि फैबाय गावजों गाव गोरोबलायनायाव फैबाय होननानै दिनै मानाव गेदेर प्रमद बर' सारजों लोगोसे गोबां UPPL नि नेताफ्रा दिनै बे बाथ्राखौ बुङो जे जोंनि बर' रायजो राजाफोरनि गेजेराव सान्थि फैबाय होननानै बुङो नाथाय सान्थिया बहाथो दिनै जुदि सान्थि फैनायमोनब्ला दिनैहाय जोंनि बर' रायजो राजाफ्रा दासिमबो होस्रांजानाय नङामोन नङा होनब्ला रायजोफोर स' नोंथांमोना बिनि बेलायाव मा बुजिखो स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय।